बीटीसी के सहयोग से हमने पिछले महीने 3 दिन का कनक्लेव किया था नेशनल एजुकेशन पॉलिसी पर, और उसी के फॉलोअप एक्शन में हम ये कॉलेजेस को वापस बुलाया है। कॉलेजेस से कुछ प्रिंसिपल्स आए हैं, कुछ IQAC के लोग हैं और कुछ वहाँ के टीचर्स हैं, प्लस यहाँ के भी टीचर्स हैं बड'ल यूनिवर्सिटी के। तो हम ये देखना चाहते हैं कि एडमिशन में कोई दिक्कत ना हो किसी भी किस्म का बच्चों को, क्योंकि कई जगह कन्फ्यूजन था कि 4th ईयर में कैसे एडमिशन होगा या फर्स्ट ईयर में कोई एडमिशन में प्रॉब्लम आ रही है। तो इस सब को सॉर्ट आउट करने के लिए अलग अलग कॉलेजेस का अलग अलग छोटा मोटा प्रॉब्लम होता है, तो उन सब को एक ही जगह इकट्ठा कर कर हम अलग अलग कॉलेजेस से प्रेजेंटेशन ले रहे हैं और वो बता रहे हैं कि अगर उनको कोई प्रॉब्लम हो उसका हाथों हाथ हम तुरंत समाधान बता देते हैं। और ये जो बीटीसी हमें सहयोग बहुत कर रहा है इसमें पर्टिकुलरली, क्योंकि ये सारे कॉलेजेस जो है ये बीटीसी के कॉलेजेस हैं और बीटीसी बहुत ही पहल कर रहा है ताकि छात्रों को किसी भी किस्म का कोई भी दिक्कत नहीं हो। उसके लिए हम बीटीसी के चीफ साहब के जो है बहुत बहुत आभारी हैं कि आपने वापस सारे कॉलेजेस को इकट्ठा करवाया और यहाँ पर जो है पूरी तरह से फंडिंग करके इस कनक्लेव को वापस बड'ल विश्वविद्यालय में कराया। और आज हमने जो सारे कॉलेजेस को जो 4 ईयर का जो प्लान है उसमें टीचर्स का भी क्वेश्चनर्स है, कॉलेज का भी है और स्टूडेंट्स का भी है, उनको क्या दिक्कत आ सकती है उसका भी रिलीज़ किया है। रिलीज़ तो कुछ दिन पहले कर दिया था, लेकिन आज उनको हार्ड कॉपी भी दिया है हमने। और मुझे उम्मीद है कि ये सारे एडमिशन्स स्मूथली चलेंगे। हम लोग रिज़ल्ट निकालने के प्रोसेस में हैं और उसमें भी कुछ किसी को दिक्कत थी तो वो भी हम सॉर्ट आउट कर रहे हैं। और मुझे पूरा विश्वास है कि अगला सत्र स्मूथली और सबके सहयोग से बहुत अच्छे से चलेगा। धन्यवाद। गिबिसिन थारावहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नोंथांमोना दिनैनि बे सानावहाय जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जे जोंहा जे हाबाफारि जादों बेनि सायाव मोनसे आपडेट लानो थाखाय जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय दानावहाय जोंहा मोनसे सानथामनि मोनसे कनक्लेव जादोंमोन। आरो जे कनक्लेवआवनाखि जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ जों हांख्रायदोंमोन। आरो बे सानथामनि हाबाफारियावहाय गोबां बेबायदिनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफ्रा फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जे सोलोंनांगौफोर दंमोन बिसेसकरि स्मार्ट पर्टालखौ लानानै बेनि सायाव बिथांमोना सोलोंनानै थांफिनदों। सोलोंनानै जेलानाखि थांफिनो थांनायनि उनावहाय दिनै आरोबाव बे हाबाफारिनि सायावनो मोनसे एक्शन टेकेन मोनसे रिपर्टखौ लानो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैबो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेज दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ हांख्रायदों जाहाथे बिथांमोना थांनाय जे सानथामारि हाबाफारि दंमोन, सानथामनि हाबाफारि दंमोन, बे हाबाफारियाव मा सोलोंनाय थांखो आरो बेनिफ्राय बेसेबांखिनि बिथांमोना बेनिफिट जाखो एबा मुलाम्फा जाखो बेखौहाय नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैहाय जों नुबाय गोबाङानो दिनैबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जिहेतु बे मोनसे फिडबेक प्रग्राम अन दि 3 days वर्कशप डेट वी हैड इन द लास्ट मान्थ, जिहेतु मोनसे फिडबेक प्रग्राम जोङो बिसेसकरि कलेजनिफ्राय सफैनाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुं बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे प्रेजेन्टेसन लादों। बाहाय जों नायनो नागिरदों बिथांमोना बे थांनाय सानथामनि जे हाबाफारि बेनि सायाव जे फोरोंनायखौ जादोंमन बे फोरोंनायनि गेजेरजों बेसेबांखिनि सोलोंनो हादों बेखौ नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बाहाय जों नुनो मोन्दों दानो बिथांमोना फैनानै गावबागाव कलेजनि जेनाखि स्टेटास बेखौहाय बिथांमोना प्रेजेन्टेसन होदों। बिसेसकरि जोङो नुनो मोन्दों जे सामार्टनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों। बे सामार्टखौ जोङो बुंनो थाङोब्ला जों NEP जों फैनांगोन। NEP 2020 आसामावहाय 2023 मायथाइनिफ्राय बियो जागायजेनदों। बे 2023 मायथाइनिफ्राय जागायजेननाय लोगोसे सामार्टआबो बेजों फैफादों। आरो सामार्टआबो जिहेतु मोनसे गोदान सिस्टेम जाबाय, बे मोनसे पर्टाल जाबाय जों बयनिबो थाखाय आसामाव। बेनि थाखायनो ओरै निउ एजुकेशन पलिसि मोनसे गोदान सिस्टेमा फैबाय, लोगोसे जोंहा सामार्ट पर्टाला फैबाय। गासैबो जों बयनिबो थाखाय गोदान जानायखाय बिसेसकरि इन्स्टिटिउसनफ्रा एसे बाहाय
डिफिकाल्टिसफ्रा फैदों बिसोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव डिफिकाल्टिसफ्रा फैदों जिखि जाया उइथ द पासेस अफ टाइम समय बारलांनायजों लोगोसे दानो बयबो बे सिस्टेमजों दा फेमिलियार जागासिनो दङ आरो आं सानो फैबाय थानाय समावहाय बांसिनै हामसिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हागोन आरो उइदाउट एनि प्रब्लेम जेबो डिफिकाल्टि जायालाबानो बे गासै बि इट इमप्लिमेन्टेसन अफ NEP अर दि स्मार्ट पर्टाल गासैखौबो बिथांमोना गाहामै सोलोंनानै गाहामै इमप्लिमेन्ट खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो दिनैहाय आं नुनो मोन्दों कलेजफ्रा बे सिस्टेमनि गेजेरजों दानो लासै लासै फेमिलियाराइज जागासिनो दङ हयथ' फैबाय थानाय समावहाय बांसिनै बिथांमोना फेमिलियाराइज जागोन जेब्लानाखि गासै सिस्टेमजों बिथांमोना फेमिलियाराइज जागोन अब्ला जेबो बेबायदि इस्यु जे रेजाल्टफोरनि इस्युनि खोथा जोङो गेजेर गेजेर खोनानो मोन्दों बेबायदिनो माखासे इस्युसफोर दङ बेफोरखौ खोनानो मोन्दों बे गासै इस्युसफ्रा गोजान जालांगोन आरो आंनि मोन्दांथियाव जे स्मार्ट पर्टाल दा जोङो बाहायगासिनो दङ इट इज वान अफ दि बेस्ट पर्टाल डेट वी हेभ एभार हेड होननानै बुंगोन मानोना बे पर्टालनि गेजेरजों दिनै उइथ फिउ पार्सनेल्स मेन पावारजोंनो जोङो बेखौ दिनै मेनेज खालामनो हागासिनो दङ नङाबा सिगां जों जेब्लानाखि थार्ड पार्टि बाहायदोंमोन अब्ला जे खामानिखौ जों मावदों दिनैहाय बे खामानिखौ थार्ड पार्टिनि गेजेरजों मावनाय जादोंमोन नाथाय दिनै इउनिभार्सिटिया उइथ फिउ लिमिटेड मेन पावारजोंनो बेखौहाय हेन्डेल खालामगासिनो दङ आं सानो बेखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामलांबाय थानो हायोबा जोङो एभ्रिथिं उइल बि आन्डार कन्ट्रल एन्ड इउनिभार्सिटि उइल नट हेभ एनि टाइप अफ प्रब्लेम इन द डेज टु काम एन्ड हपफुली द बड'लेण्ड इउनिभार्सिटि will be able to implement the NEP successfully.